Gunung tinggi ya. Musa. Bisa le kayo. Kamu, Jaksa. Nai man sunai. Oh, dah benar udah lo, dah dong. Woi, makan mana kau bilang? Ini apa? Biglu, lihat. Ikut dilek kamu kali. Kangen kangen jadi mana? Action. Sini kalau mau. Ada lagi. Mana sampai gini nih? Mas pulang aja, ini pulang aja. Sudah. Nanti ini aku makan sama macam Betul. Sekarang ni jumpa. Sabar. Bapak, angkri kami jangan lagi suka salah. Nung खोन्थाहरनाया रोखा जाथारबाय Nung खोन्थाहरनाया लोगो जामारबाय. नों फैगौ मंगलबारनि गोथार सानाव बुध मनसे बावनांगोन नोङो आरो दाउदै दावदैखौ लाला दे ओइ आंखौ ओरै माबाथ'लायनोसैब्रा जों बाबा Sampean dengar? नोङो बै फुजारिखौ लोगो हमनानै मिथिबाय जब थांनो नागिरोमोन इयो ओमफ्राय रेडि खौ मोनदों आं कम्पानियाखै नामा मामोन आं राखाखौ बुद मनसे थगायहरलायलै ओइ थांगौ दाखावा नोंसिम बुध मनसे बावनानै लानानै फै मंगलबार दे मंगलबारै Lampar masih. बाबानिफ्राय समनिफ्राय लानो ना आं बाय गोदान लांथारदोंमोन मा कालारा मिलायगोन बेखौ नायफैदोंमोन आं नोंना रासिया मामोनलाय आंना फुंखौलासि जाबाय स्टार्ट नायबाय दं नाय गुगोलाव मोजां रासा नायदाव जा नुयो बेनो नोंना कालारा नुबाय मोजां नोंना कालारा गोजौआव नायदों जानु बिनो गोजौआव नायदावबानो नुनाय बेनो नोंना कालारा नों बे कालारखौ लायोबानो जोबोद मुलाम्फा जाथारगोन नोंहा धोनखौबो जाथारगोन नोङो नोंनि हामथारबाय बाबा हामथारबाय आं बेखौनो सानखुमागासिनोमोन मिलायथारदों बाबा आं बे कालारखौनो आं बे कालारखौनो लायथारसै बेखौनो ला नोङो फैसाखौ थांदो जाबाय बेखौनो लायथार कालारा साला गारिखौ लानो हागौ हागौ आंबा गरसे गरनैखौनो होनो रोङा बिरदाव थांनो दे बाबा आं थांसै आउट जाबाय टेनसन गैया ada resu सिं थाबाय लोगो एसे मोनहै लोगो oh ada आं नोंनाव सोंनायदोंमोन what is फरायनाय मा बिदि लिरलानो मा होनो बेफोरखौ जेबो सिन्था खालामनाङालै आदा र' आं लाफिननो दैखौ थांनो हागोन आङो दे डाइरेक्ट होन दे जाना थांनो नाथाय आदा नोंखौ लोगो मोनबाय हामथारबायलै बेफोरखौ जेबो सिन्था बेफोरखौ सिन्था दा खालामनाङा बेफोरखौ जेबो सिन्था खालामनाङा आदा र' बेखौ दोनदो इसोर आरो फालागुरि नांगौआलाय बोरैथो फालागुरियाथ' सिङाव थांबा ओरै गोसो फारौ जरा होदों ओइ नोंहा फारौखौ होआखै होनायालाय ओमफ्राय दाउ जरा होदोंमोन नामा दे होनजायो दे बिदि नङामोन खोमालै बुट मोनसे होनांगौ बुट मोनसे होदो आरो सोर जालाय
थगाय दसे रां बख'ना जाग्रा जाम्बा जाम्बिखौ नंखाय बाथ्रा बुंनानै खैफोदाव खोलैग्रा मानसिफोरनो दा जायाखै नुहुरनाय जायाखै दै खिन्थु आदाया फुस्ता खालामदोब्रा हाब मा बुंबाय थाखो नोंलाय जेबो बुजासै आं फंबाय माथो बुजिथाराब्रा आदाया खांसि गंसे बारायबावदोनो होदोलां आदा आं आयंमोनालाय बबाव थांदों माथो रावबो गैया सिरि ओरै दे आयंमोनालाय मावथो सानो माथो मा मावो नङा बेयो बावथो सानदों मावथो थै आदायाबो गामसा गिदिर गानग्रालै गामसा गिदिरलै आदा है होननाया इमान बेखौ गोरलै जादों बेखौ लाखि है रखमसो है जाबनायाव खस्थ' है माथो आंनि खिथाय नोङो आं नोंजों जिरायदों बिदिलाय ओरैनो मा बेखौ आंखै थाङो बेलेगाव मानसिया मेगन होमबालाय जाबाय ना बेखौ लाफिननाय नाय Ay, godanलै नि मिनिस्टारनि गुनजों साबा बेखौना